Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै थालायबाय जा दिनै पार्टी दङ नाइट पार्टी बेनो जाहैबाय नैबे आजानि बार्थडे पार्टी आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना अब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै रेडि जाबायानो केक हासिगोन आरोना आजा नै आजा कबिर बोला आजा नै सुइटार गोदान गानबाय नै आजाया नै ओइ बोला जि मोजां ड्रेसा जोंना कबिरनि ड्रेसा ना आजा ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आयै फिसाया उन्दुनो ओंखारलायबाय सिजाय गुलायथारबाय आरोना लोगोफोर नै बार्थडे बयानो जि अन्थावथाव उन्दुनो ओंखारबाय आरो ओमफ्राय नैबे बिदा बार्थडे बयनि बिदा आरोना बियो अन्थावथाव उन्दुनोसो ओंखारबाय नै आजायानो केक हानांगौआनो उन्दुनोसो ओंखारबाय नै आजा गावदाङा उन्दुनो मोना दे सुना दे नैबे बिदा ओइ सुखुवासै अ आजा बार्थडेआव गाबा सुना ना बार्थडेआव गाबा थ' जों थांनोसै केक हानोसै केक जानोसै ना आयं सुना र' आंनि आयंआनो बार्थडे बयानो गाब नागिरो बार्थडे बयानो हामा जाया सिगां थाबायनो रोंबाय आरोना थाबायगासिनो दङ भिडिअखौ जायफोर नायो नोंथांमोना मिथिखायो आरोना टेन्टन ओंखारबाय नै आजाया आयै नै आयै फिसा आयै नै जाहैबाय आयै टेन्टबाय नै टेन्टबाय नै बार्थडे बया आयै बे उन्दुनो खानाय जाथारे सोना उन्दुखाबाय सनाया नै आजा सनाया लाथ'लाय बिमा दैया अजन जाबाय आयुलै बार्थडेआवलाय ओमफ्राय केकखौ खोन्थागासिनो दङ नै केकआ किउट आरोना 1 year कमप्लिट जानायनि केन्डेल होबाय सानथि लाबाय आरोना सोना बार्थडे बय आयै उन्दुनो ओंखारबाय आयै जालालै आयै फिसा मानो बिदि जाखो आयै सोना आयै बार्थडे बया बिदि जायो नै कफियाव हमलायदोंमोन आजा मानसि मानो उन्दुनो ओंखारखो नोंलाय काबिर आयै ओमफ्राय नै माबा केक जाग्राफ्रा ओमफ्राय बार्थडे बयानो मालाय केक हां बार्थडे बयानो उन्दुबाय नालाय अन्थाव नै माबेनो बार्थडे बयनि बिमाया बार्थडे बय हाय होन नाम्बार सोरनिखौ जानायनि दै होदों आरो नै आजा मानसि आयं नोंहालाय दिनै मानो बार्थडे बोला जा सना आयै बिफाया नायथोंसै नै ओइ आजा मानसियानो नै भिडिअ बानायगासिनो नै बयबो फारि लारि आरोना नै जा बार्थडे बयनि बिबै बिमादै आयै नै बिमाया थानो मोनला फिसायाव नै मेगन लेस बुंगासिनो नै दे बुंदो दे एसे बुंदो बिबैया दे बिबैया एसे बुंदो
खोबिरायं फोरो दिनै खोबिरा 1 year complete जानायनि केक हानो नागिरबाय दा बयबो 1 2 3 औ go दे बार्थडे मा होनो सल' खनदो दे Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Kabir Happy birthday to you Hey God bless you Hey God bless you deh azan deh amam deh sana deh amam deh जाबाय लै जाबाय आजा मानसिया जाबाय नै ओमफ्राय नै बिमायं सेस नैबे केन्डेलखौ मोजां बोखादो आयौ बिमायंनि बार्थडेआव आंहा सेस हेपि बार्थडे आयौ आयौ मामानि जाबाय सना केक जाबाय बुला आजा ayo deh bener kebira isi Kabir pada bilayong isi So लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय जोंहा आजा कबिरनि नामै केक हाबाय आरोना गथ'आ 1 year complete जाबाय 2 years आव हाबबाय आरोना दा जोङो एसे बार्थडेनि नामाव मा मा जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दे नै बिमा फिसा फट' लादों मालाय बिमा फिसा फट' ना पाब्लिकफ्रा माने न'नि गोजासो आरोना रावबो बेलेग गैया जों न'नि गोजा आयै गाबबाय बिदाया आयै सना नै गांला गोलैबाय नै दे उथसान दे उथसे बार्थडे बयानो बोला दे थाबायदो आयं दे सना नै कबिरनो गिफ्ट होबायनो हिलि दिदिया नै दिदि किसनायाबो होबायनो एबार दिदि किसनाया कबिर लादो आयं दे सना दे नायदो बोला लोगोफोर केक हाखांनाय लोगो लोगोनै जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामलायबाय आरोना लोगोफोर जाय बोरैनो लुगैनाया हास्लाबला एकदम जमगासिनो आरोना दा नै बार्थडे बयनि बिमाया रानगासिनो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय केकजों लोगोसे मा मा जानाय लोंनाय दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना लोगोफोर नायदो नै केक मिस्टि भुजिया आरोना बे मेथाइया बिराद गोथावमोन आरोना गेस्रेम बिराद मोजां मोनदोंमोन आरोना आङो जानो मिस्टियाबो बिराद मोजां आरो बार्थडे बया बाप लोगोफोर नै जा केक जाखांनाय लोगो लोगो आरो गुबुन मोनसे आइटेम जाग्रा दंबावो आरोना लोगोफोर बे बेदरा मा बेखौनो आं नोंथांमोनजों दिन्थिगासिनो माने खोन्थागासिनो बे जाहैबाय ब्रयलार बेदर आरोना लोगोफोर एकदम आब'आ जोंना रानखावगासिनो दङ नै ओरैबायदि टेस्टि नुदों माने नुनायाव जेरैबायदि टेस्टि नुदों आरो टेस्ट खालामना नायनायावबो ओरैबायदि टेस्टि आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना खुदैखौ नांला आरोना बेफोर बेदरखौलाय जाबाय थाखायो ना मा होनो गोथाव आइदै लोगोफोर माने भिडिअ बानायदों साननानै रायलायगासिनो ओमफ्राय भिडिअआनो जायाखै आरो ओमफ्राय नै बियो जोंहा कबिरनि बिबै आरो ओमफ्राय दहायथ' केक एरि जाखांबाय ओमफ्राय दा नै बेदर जाबाय आरो बेदरजों ब्रेडजों ओमफ्राय जोंहा कबिरनि बिबैयानो संदों आरोना बेखौनोथ' होनदों गोथाव जाखागोन फिसौ मोनलायलायबाय माने गोथाव जाया जानो सङै खावै फेदेरबोबाय फिसाफोरखौ आरो दा फिसौनि आमोलावबो नै बेदर संनो मोनलायबाय आरोना ओमफ्राय जागासिनो गोथाव कबिरखौ बामो बिसोरो सोरांबानो बामो कबिरखौ बोरो गोथाव मा बेदरा आबै संनाया गोथाव नै ओरै जागासिनो दङ लोगोफोर जोंहा बार्थडे पार्टिया जोब्बाय जाबाय लोंबाय जोब्बाय आरोना सिरि स्राय जाथ'बाय बार्थडे बयाबो उन्दुलांबाय थ' जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय आंखौ नुबाय नामा